हेलो गाइस आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबाय स' गाइस साननैसो जालांबाय थानाय जाथायनि थाखाय आं मोनसे गोदान दिनै एसे सावरायनो नागिरदों स' गाइस दाख्लै जिथुनाखि हेलेना दैमारि आरो मिथि नोंसिनि सायाव माने भाइरेल भिडिअ जाबाय थादोंमोन बिसोरनि सायाव बिसोरखौ माने नंखायसोमोन माने ओरैनो WhatsApp-आव माने भइस हरदोंमोन हरनायाव बियो माने मिथियामोन बिदि बेलेगनो हरगोन नामा बेलेग इउटुबारनो फानहरगोन नामा बेलेग इउटुबारनो शेयार खालामगोन नामा बिदि मिथियामोन बियो ओंखायनो माने बियो जास्ट हरदोंमोन आरोना ओमफ्राय बिदि हरनायाव बिनि आंनि साननायाव बिनि जेबो गोरोन्थि गैया मानोना बियो माने सोंलायदों बे सोरनिफ्रायबो खोथाखौ खोनादोंमोन ओंखायनो बियो माने सोंदोंमोन बे बाथ्राखौ ओमफ्राय जिथुनाखि बै मानसिनाव जायनाव बियो भइस रेकर्डखौ हरबाय ओमफ्राय जाय मानसिनाव मोनफैबाय बे भइस रेकर्डआ ओमफ्राय बे भइस रेकर्ड मोनफैनाय मानसिनाव सोर इउटुबारा बिनिफ्राय बे भइस रेकर्डखौ लांजेनदों फार्स्ट लांजेनदों बे इउटुबारखौ जोङो नागिरनांगौ बे इउटुबारखौ जोङो हमनांगौ मानोना जोङो गले गले खनले जों गोरोन्थिखौ जोङो नायबाय थानो हाला जों बार नुबाय जों उन्दै गथ' सेंग्रासा गथ'फ्रा सोरनिबा गाज्रि भिडिअ नायबाय थानांगौ नामा इउटुबाव बिसोर खालि भाइरेल भिडिअ बिसोरो बर' नंगौना नङा बर'ब्ला मानो बर'नि हारिखौ बिसोर गाज्रि खालामनो सानदों सोरबा एसे गाज्रि टाइमावबा बिराद मोजां मोनो नामा नोंसोरो बिदि भाइरेल खालामनो बिदि भिडिअ अब्लासो हगारनो नोंस्रा भिडिअ मोनो नामा नोंसोरनो अब्लासो नोंसोर भिडिअ हगारनो मोनो इसिबां गिदिर मानसि हेलेन दैमारि मिथि नार्जारि बिसोर बेसेबां मोजां मानसिमोन नाथाय बिसोरबो नोंसोर इसिबां मान सनमान दानबाय नाथाय बेयाव सैथोआ ओंखारामोनब्ला बिसोर मा जागौमोन नोंसोर मिथिगौ ना इउटुबारफोर गोदान इउटुबारफोर ओंखारो जानला मानला भिडिअ होगोन आरो टपिक होना जेबो नङा आरो गुबुनखौबो जे बुंनानै बाथ्रा भिडिअ बानाय जेबो नङा नाथाय गुबुनखौ मानो दुखु होयो मालायनि मेगनाव मोदै मालायनि मेगन गोसोआव दुखु होनानै नोंसोर मा खालामनो सानो ना नोंसोर गुबुन जाथि नामा नोंसोरो बर'नि राव रोंगौ नामा बर'नि राव होनानै नोंसोरथ' माबाबो ओंखारखाया बांसिन नोंसोरो बिदि फेसखौनो ओंखारखाया भिडिअ खालामखाया डाइरेक्ट मालाय गुबुननि फट' होबाय ओमफ्राय डाइरेक्ट नोंसोरो गाज्रि राव बाहायबाय ओमफ्राय नोंसोरो हगारबाय नोंसोरो बे भिडिअ ससे हगारनायजों नोंसिनि भिडिअखौ गुबुनफोरा नायगोन हाब ओरैबायदि जादों इसिबां गिदिर मानसिया नोंसिनि भिडिअखौ नायगोन जेबो नङा नायगोन बहुत मानसिया नायगोन नाथाय नोंसिनि बिदि ससे भिडिअ हगारनायनि थाखायनो गुबुना बेसेबां दुखु खस्थ' सहायनांगौ सोरबा खैफोदाव गोलैलांनांगौ जायो सोरबा मानिबा बिदिनो बहुत जेंना जामलाजों थानांगौ जायो आरो माखासे गुबुनफोराबो गोबां दुखु मोनो नोंसोर हमनानै ला सासे सिख्लाया एसे गोरोन्थि मावबाय आरोना बे सिख्लाखौ नोंसोर भाइरेल खालामबाय बे सिख्लानि नोंसोरो बिदा फंबायमोन जानायमोनब्ला नोंसोरो बै भाइरेल खालामग्राखौ मा सानोमोन नोंसोरो साननानै नाय एसे गोसोआव मोनसे गोथौ गोसोजों साननानै नाय बिदि भाइरेलखौ हगारबाय दाथा नंखाय खोथाखौ दाबाय नों देग नुथारनाय नोंनि मेगन सिङाव जानायखौ नोंसोरो बाहाय हगार जेबो नङा ओमफ्राय बिदिनो हगार माने दोनबाय थाना आरोना बेखौ माने जास्ट हगारनांगौ ओमफ्राय उनाव डिलिट खालामफिननांगौ ओमफ्राय दा नंखाय खोथाखौ नोंसोरो हगारो बे मा आसरित खोथा जाखो नोंसोरो मा साननै सानथाम बिदि गोरोन्थि मावोमोन मा नोंसोरो बिदिनो थाबाय थानो हागोन नामा नोंसोर खारग'गोन नामा नोंसोरखौ रावबो नायग्रा ओंखारा नामा नोंसोरो गगन मोनदों नामा नोंसोरखौ सानसेबाबो नोंसोरो हमजाखागोन नोंसोरो जिथुनाखि नोंसोर भाइरेल भिडिअ बानायनानै सापर्ट मोनदोंना नोंसोरो बिदि सापर्ट मोनदों नालाय नोंसोर भिडिअखौ बानायबाय थाखागोन आरो नोंसोरो सानसे खैफोदाव गोलैखागोन आं बेखौ राइट बुङो आं नोंसिनि भिडिअखौ जेब्लायबो नायो आरो नोंसोर जेब्लायबो गाज्रि भिडिअ खालामो आरो नोंसिनि भिडिअखौ आं नायनानै एकदम ओरैबायदि रागा जोङोना आङो नोंसोरखौ साला जेसेबांखिनि गोदान इउटुबार दं बेबायदिनो भिडिअ बानायबाय थायो मा जाखो नोंसोरो गोदाव सोराव मा जाखो मा बर'फ्रा बेफोरखौ सापर्ट खालामो नामा नोंसोरखौ सापर्ट खालामदो गुबुनखौ सापर्ट खालामो नामा मा भाइरेल भिडिअखौल' सापर्ट खालामो नामा सापर्ट खालामनाया नोंसोर मोजां टपिक बानायब्रा मोजां भिडिअ बानाय आं नोंसिनि टपिकखौ बुंनो थांला नोंसोर गोसो बायदि भिडिअ बानाय नाथाय भाइरेल भिडिअखौ दा खालामदो आयौ अयनाय जालांबाय फानजोब्बाय नोंसोरो नै थाङै सोरखौबा आवलायहैजोब्बाय नोंसोरो मोनसे भइस रेकर्ड खोनानानै दिनै बेसेबां दावराव दावसिमोन दिनै सैथो ओंखारामोनब्ला मा जागौमोन नोंसोर साननाय दङ नामा मानसिया ओरैबायदि जानांगौलै जास्ट नों मा होननायखौ एदावनाय जेबो नङा बै एदाव जाग्रायाबो नोंनि एदावनायाव इन्टारेस्टजों मिनिफानो हानाय जानांगोन नोंसोरो मानसिया साथाम दं आरोना साथामाव नोंसोरो हमनानै ला सासेया सासेखौ एदावबाय ओमफ्राय बे सासेयाल'सो नोंजों मिनिफाबाय नोंजों गोजोन मोनफाबाय नाथाय बै जायगा एदाव जाग्रा बेसेबां दुखु मोनखो नोंसोर मिथिगौ
बेदि बेसेबां दुखु मोनखो बिनि गोसोआव नोंजों सुथुर जाबाय बियो सायावसो नोंजों मोजां दं सुथुर जाबाय बियो नाथाय मानसिया ओरैबायदि एदावनांगौ जाहाथे नोंसोर साथामाव बै सासेयाबो मोजां मोननांगोन एदाव जाग्रायाबो माने इन्ट्रेस्ट जानांगोन मिनिनांगोन गोसोआव खुसि मोननांगोन ओमफ्राय आरो बै नोंजों लोगो सासे थाफानायाबो नोंजों खुसि मोननांगोन जाहाथे माने साथामबो एदावलाय माने साथामबो माने मोजाङै माने मिलायनानै थानो हानाय बायदि नोंसोरो गुबुनखौ एदाव जेबो नङा नाथाय इसेबां गाज्रि माने बाथ्रा दाबुं इसेबां गाज्रिसिम दालाङो आरोना नोंसोरो एसे सानै हयै भिडिअ हगारबाय इसेबां गाज्रि आयु नायजा नोंसोरो आरो माबायाव भिडिअ जि होदों नोंसोर माथो थाम्बनेलाव जि गाज्रि होयो आयु जोङो हमना ला आं भाइरेल भिडिअखौ नायबाय थायो आं न'खरनि मानसियाथ' नायाना आंनि गुबुन बिमा बिफा बिदा फंबायाथ' नायाना जिथु आंथ' भाइरेल भिडिअखौ नायबाय हा ओमफ्राय जिथुनाखि आंनि मबाइलखौ बिदा फंबाय सोरबा लाना नायोना अब्ला मा ओंखारगोन मबाइलाव इउटुब खुलिनाय लोगो लोगो जि गाज्रि ओंखारो आयु खाथियाव बिनानावफोर दंबा खाथियाव बिब'फोर दंबा नोंसिनि मबाइलखौनो इउटुबावनो खेवना ला बडि भिडिअ होनना सार्च खालामबा मा ओंखारो भाइरालासो ओंखारजोबो भाइरालासो बिबो जि गाज्रि थाम्बनेल होनाय मा जागोन बिदिजों नोंसोरो एसेबो साननाय गैला नामा नोंसोर मा बिदिनो थाबाय थानो हागोन बायदि मोनदों नामा नोंसोरबो रावबो मा ओंखारग्रा गैया नामा हमग्रा गैया नामा एसे नोंसोरो सोलायदो नोंसोरो साननैसोल'सै नोंसोरो बिदि बारा दिन माने थाबायबाय थानो हाया नोंसोरो मोजाङाव फैदो आरोना नोंसोर सोलायदो नोंसोरनो सम होबावबाय नोंसोरखौ नायग्रोग्रा नोंसोरखौ नायबिजिरग्रा ओंखारदों नोंसोरो आन्दाज लानानै थादो एसे नोंसोरो मोजां जानो नाजादो नोंसोर गाज्रिनिफ्राय मोजां जानो मानसिया जेब्लायबो हायो मानसिया जेखौ मावो बेखौनो हायो नोंसोरो मा सानना लादों नामा जों बिराद गिदिर डेन्जार खामानि मावनो हादों जों बिराद खाथ्रा मानसि बिदि होननानै सानदों नामा नङा नोंसोरबायदि खामानिखौ नोंसोरबायदि भाइरेल गाज्रि सोरखौबा एदावनाय मानायखौ गुबुनाबो मावनो हायो नाथाय नोंसोरबायदि गोसो मानसि नङा बिसोरो मालायखौ बिदि खालामग्रा नङा बिसोरो बै इउटुबार माखासेफ्रा माने नोंसिनाव मोजां बुजिनाय दं मोजां गोसो साननाय दङ ओंखायनो बिसोरो बिदि खालामाखै बिदि सानाखै नोंसोरबायदि सानाखै हारिखौ फोसाबनो नाजादों नोंसोरबायदिया हारिखौ गुबुंले खालामनो नाजादों नोंसोर बारा बुरजा गैया बिदिनो दङ बिदिनो 12-13 जन बिदिनो 20 जनसो जागोनदां बिदि गाज्रि भाइरेल खालामबाय थाग्राया बिसोरखौ हमनो बारा टाइमबो नांनाय नङा बिसोरखौ माने बांद्राय गोबावबो नांनाय नङा आरोना बिसोरखौ माने सोराङाव लाबोनो बिसोरखौ माने खाथियाव लाबोनो रायजो राजाखौ नोंसोर सिन्था खालामनाङा नोंसोर बेफोरबायदि भाइरेल भिडिअ नायनांबाय थानो गोनां गैया नोंसोरो मा सोरखौबा नोंसोरो बिदिनो गुबुन गाज्रि बानायगासिनो बिसोरखौ नोंसोर बारा सिन्था खालामनाङा बिसोरखौ जों माने इउटुबनि गेजेरजों नङाब्लाबो जों बिदिनो माने आयेननि बेरेखायै आयेननि हेफाजाबजों जोङो बिसोरखौ हमगासिनो दङ नायगासिनो दङ जों मेसेज हरलायगासिनो दङ जइन जालायगासिनो दङ स' रायजो राजा नोंथांमोन भिडिअ'आथ' एसेनोसै आरो भाइरेल खालामग्रा नोंथांमोन नोंसोरखौ माने मोजाङाव फैनो माने सम होनाय जाबाय साननैसो स' गाइस रायजो राजा नोंथांमोन आंनि चेनेलाव जाय बिथांमोना गोदानै भिडिअ नायफैदों अन्नानै साबस्क्राइब खालामदो आरो नोंसोर आंनि हगारनाय भिडिअखौ नायबाय थानो गोसोब्ला नोंसोरो बेल आइकनखौ थुनानै लादो अलाव थुनानै होदो स' गाइस एसेनोसै नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन बाय बाय